खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दिनै बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला गावसोरनि बड'लेण्ड बुब्लि फेसबुक पेजनि गेजेरजों फेसबुक स्टेटासनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारी सारखौ माबायदि बाथ्रा लिरनानै बड'लेण्ड बुब्लिया स्टेटास शेयार खालामदोंमोन। बिसोरनि लिरनानै शेयार खालामनाय बाथ्राखौ आं गिबि गिबियाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोननो शेयार खालामग्रोनो सानबाय। बड'लेण्ड बुब्लिया नै बेफोरबायदि लिरनानै फोरमायदों। हाग्रामानि उदैयाव अन्थाइ 17 बोसोर बर' रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि पाप स' दाय गैयै सुबुंफोरनि जिउ फोजोबनायनि पाप। दा दिनैयो बड'लेण्ड बुब्लिनि जायबा एडमिन बे बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलखौ जाय सामलायो बै सामलायगिरिजों लोगोसे बे बड'लेण्ड बुब्लियाव थानाय एडिटर चिफ एडिटर माने जेसेबांखिनि माने मावथिफोर दङ। दा गिबि गिबियाव मानगोनां हाग्रामा महिलारी सारा जोंनि बर' हारिनि सोर बेखौ दिनै बिसोरो मिथिया नामा? आरो जुदि मिथियोमोनब्ला बेफोरबायदि एसेबां थार्ड क्लास लेभेलनि गनायथावनो हायै बाथ्राखौ लिरनानै गावसोरनि बे बड'लेण्ड बुब्लि फेसबुक पेजनि गेजेरजों शेयार खालामनानै होदों। दा बिसोरो जाय बाथ्राखौ लिरनानै शेयार खालामनानै होदोंमोन बेनि उनावहाय बिसोर माने मा बाय मिस्टेक होनानै आरोबाव माने रिपस्ट खालामफिननानै होदोंमोन। दा जाय बाथ्राखौ नोंसोरो स्क्रिप्ट खालामनानै लिरदोंमोन, लिरनाय समाव नोंसोरनि ब्रेनाव नोंसोरनि गोसोआव एसेबो सानखांनाय फैयाखैना? नोंसोर दिनैयो बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै दिनैयो प्रमद बर'मोन बायदि पलिटिकेल लिडारनि सामसागिरि जानानै दिनै नोंसोरो आबां जाबां गोसो बायदि जोंनि बर' हारिनि माखासे बर' हारिनि थाखाय बेसेबांबा सात जारला खस्थ' खालामबोनाय बर' हारिखौ रैखाथि खालामबोनाय बेफोरबायदि गेदेर दैदेनगिरिफोरखौनो नोंसोर दिनै माने मा गोसो बायदि मानहानि खालामनो नोंसोर मा ओंखारबोदोंसो नामा? दिनै नोंसोरो बे बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलखौ मा थांखि लानानै जोनोम होदों? हारि सिबिनो थांखि लानानै जोनोम होदों ना सोरबा पलिटिकेल लिडारनि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सामसागिरि जानानै नोंसोरो बेफोरबायदि आबां जाबां बाथ्राफोरखौ लिरनानै ससियेल मिडियानि गेजेराव शेयार खालामनो फैदों नोंसोरो? नोंसोरखौनो बुंदों आं बड'लेण्ड बुब्लि, नोंसोरखौनो बुंदों आं। नोंसोरनाव लाजिनाय दंना गैया? नोंसोरो पलिटिकेल प्लेटफर्मनि माखासे पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै नोंसोरनि बे बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ मा डिभाइड खालामनानै गावस्रा होनानै नोंसोर मा दोननो नागिरनायनि मोनसे मा मिशन दादों नामा? आरो बे मिशना बे प्रमद बर'नि मिशन भिजननि गेजेराव दङ नामा? जायनि थाखाय नोंसोरो दिनै आबां जाबां बाथ्राफोरखौ लिरनानै नोंसोरनि बे बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेलनि गेजेरजों नोंसोरो शेयार खालामगासिनो दङ। लाजिनाय गैया नोंसोरनाव? नोंसोरनि ब्रेना एसेबो साननाय फैयाखैमोन बे बाथ्राखौ लिरनायनि सिगाङावहाय? दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारनाव माबा मोनसे जुदि बेराम जानायखौ नोंसोर जुदि मिथिदोंब्ला खौरां मोनदोंब्ला नोंसोर इसोरनि सेराव आर'ज गाबनांगौ जे मानगोनां हाग्रामा महिलारी सारनाव जानाय बेरामा थाबैनो हामथोंनि थाखाय। दिनै नोंसोर मा सोरनि थिननायाव सोरनि अर्डाराव बेफोरबायदि खामानिखौ मावखो नोंसोरो? जोबोद गेदेर गोरोन्थि। खिन्थु आं डाइरेक्ट बुंखादों जोबोद गेदेर गोरोन्थि। बड'लेण्ड बुब्लिनि जायबा एडमिन बा जायबा जिखिनि स्टाफ बे रावखौ स्क्रिप्टेड खालामनानै लिरनानै पस्ट खालामदोंमोन जोबोद गेदेर गोरोन्थि। खिन्थु अब्ला दिनै फैबाय थानाय समाव मानगोनां रन्जन दैमारि सारा माबेबा मोनसे समाव जोबथेसालिनिफ्राय उदां जाखांबोनायनि उनावहाय जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनानै बिबो सासे पलिटिकेल लिडार जाफैखांनायनि उनावहाय मानगोनां रन्जन दैमारि साराबो माबा मोनसे बेरामजों जुदि गाग्लोबजानाय खौरांखौ मिथिब्ला नोंसोरो बेफोरबायदि पलिटिकेल इस्युखौ लानानै बै मानगोनां रन्जन दैमारि सारखौबो बेफोरबायदि सेम रावजों नोंसोर मा सोंखारिगोन नामा? सोरनि अर्डार बियो? सोरनि अर्डार, सोरनि अथरिटि? सानै हयै बाथ्राखौ बुं। दिनैयो जोंनि बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि लिडार आरो पलिटिकेल लिडार दङ बेनि 90% दिनै जों बाहागो खालामनो गोनां बाध्य जानानै फैदों। 90% लिडारा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जोंनि बर' हारिनि बिखायाव गालांनाय जा गोथार आइडिय'लजि फिल'सफि सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै दिनैसिमबो जोंनि बर' हारिखौ पलिटिकेलि नन पलिटिकेलि माबोरै हागोन माबोरै हाया दिनै बिसोरो फोसाबलांनो दावगा होलांनायनि माखासे प्लेन पलिसिफोरखौ लागासिनो दङ। नाथाय बे सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफि सानस्रि सोदोमस्रिखौ थेर बेथेर खालामग्रा
बर' लिडार बर' दैदेनगिरिफोरखौ दिनैयो एन्टि बड' हारिनि बै गुबुन हारिनि मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा गावसोरनि पकेट सिङाव लानानै आफाखि सिङाव लानानै बिसोरो जोंनि बर' हारिखौ बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों थेर बेथेर खालामनो सिमां सुजुगासिनो दङ आरो बै एन्टि बड' हारिनि मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरनि सामसागिरि जानानै दा समनि जोंनि बर' हारिनि सानैसो पलिटिकेल लिडार आरो लिडारफोरा दिनैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव डार्टि पलिटिकेल इस्यु सोगासिनो दङ। दिनैयो जाय बाथ्राखौ लिरनानै शेयार खालामदों बड'लेण्ड बुब्लिया फैबाय थानाय समाव जेन बेफोरबायदि गोरोन्थिखौ दा मावसै। बे पस्टखौ लिरखांनायनि उनावहाय बिसोरो मोनसे मा पस्ट लिरबावदों जे बेनि उनावहाय मा पस्ट लिरबावदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा उदैयाव अन्थाइ जादों बुंनाय खौराङा नंखाय। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया उदैयाव अन्थाइ जाना MRM देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बे पस्टखौ बिसोर सिगाङाव होदोंमोन। बे पस्टखौ होखांनायनि उनाव बिसोर मा बुंखो हाग्रामा महिलारि बिथाङा उदैयाव अन्थाइ जादों बुंनाय खौराङा नंखाय। मा थाइलाय बेलाय बाथ्रा बेलाय दिनै गोरोन्थि जादोंबा सिमान जा गोरोन्थिया जाया नङा जायो नाथाय बेफोरबायदि एसेबां गेदेर लेभेलनि गोरोन्थिया जाथावनाङा। दिनै सिदा बाथ्राखा पलिटिक्सनि एसेबां जुदि सामसागिरि जादोंब्ला पलिटिक्सनि इस्युजों जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ सिनायनो जुदि रोंलाब्ला नोंसोरबायदि सुबुंखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव नाङा। आंना खिन्थु सिदा बाथ्राखा दिनैयो फैबाय थानाय समाव प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंनि प्रमद बर' बिथांनि देहायाबो माबा मोनसे समाव जुदि माबा मोनसे बेराम जुदि गाग्लोब जायोब्ला बै प्रमद बर' बिथांखौबो जों जुदि मोनसे पस्टनि गेजेरजों बेफोरबायदि गाज्रि रावै जुदि सोंखारियोब्ला नोंसोरनि गोसोआव मोजां मोनगोन ना बा बुहुमनि मानगोनां रायजो राजाफोरनि गोसोआव मोजां मोनगोन ना मोजां मोनगोन। मोनसे निउस चेनेलनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि थांखि आरो हारि रैखाथिनि थांखि लानानै आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय हाग्रायाव थानानै दावहा नांहैग्रा आरो दिनै सिबिनां मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो मानगोनां बेल्टी ब्रादार्समोननि गेजेरजोंनो थांनाय 2003 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिएडि एरियाखौ लानानै फार्स्ट टाइमनि थाखाय पलिटिकेल रुलिं खालामनो हानाय मोनसे मोन्थायखौ मोनदोंमोन आरो बे बिटिसि एकर्ड मानगोनां बेल्टी ब्रादार्समोननि बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो दिनैसिमबो जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि पलिटिकेल रुलिंआ सोलिगासिनो दङ। नाथाय बे प्रमद बर' बिथांमोननि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय जेरावनोखि थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ उदां अखराङाव लानानै फैनाय जादोंमोन। बे थांनाय 2027 जानुवारिनि जा बिटिआर एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो मानगोनां सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा गोथार थांखि नोजोरथिखौ बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो थेर बेथेर खालामनानै लाना फैनाय जादों। जेराव 2003 बिटिसि पिस एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय मोनबोखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ माखासे थाखानाय मोनथायफोरखौ दिनैयो प्रमद बर'मोन बायदि मेलेम भरा लेखा गोरों दैदेनगिरिया लिडारा दिनैयो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों फाननानै फैजोबदों खोमानानै फैजोबदों जायनि एगेन्स्टआव दिनै प्रमद बर' बिथाङा बेसेबांबा गेदेर मोनसे बान्था मोनदों। दिनै बे बान्थाया जाहैबाय मा बिटिसिनि सिइएमनि सियार मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। थांनाय बावैसो सान सिगाङावहाय सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंजों दिल्लीयाव जि लामा बेखेवनाय जाबाय आरो बै सानखालिनो आसामिस कमिउनिटिनि सासे आसामिस सुबुङा सिबिनां बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ ओरैबायदि गाज्रि रावजों लिरनानै ससियेल मिडियानि गेजेराव शेयार खालामनानै होबाय। बेनि एगेन्स्टआव सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार फिलसफि आइडिय'लजि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै दिनैयो बिटिसिनि सिएमनि सियाराव जिरायनो खाबु मोननाय प्रमद बर' बिथां लोगोसे दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय दिपेन बर' बिथांमोना दिनै मानो बै आसामिस सुबुंनि एगेन्स्टआव जाय सुबुङानोखि सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गाज्रि रावै सोंखारिनानै ससियेल मिडियायाव शेयार खालामदोंमोन बेनि एगेन्स्टआव मानो दिनैयो एक्सन लानानै गोख्रों रावजों दिनै मानो बाथ्रा बुंनो हायाखै मानो बुंनो हायाखै बे बाथ्राखौ सों बिसोरनाव प्रमद बर' बिथांनाव सों दिपेन बर' बिथांनाव सों मानो बुंनो हायाखै जेराव बिथांमोना दिनैयो सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार
आइडियोलॉजी फिलसफिनि बिखायाव गसंनानै बेफोरबायदि स्टेजखौ मोननो हादों आरो बेफोरबायदि स्टेजाव दिनै बिथांमोना थानो हादों। दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडियोलॉजी फिलसफिनि बिखायाव गसंनानै बिथांमोना दिनै जोंनि बर' फिसाफोरखौनो पलिटिकेलि इस्यु खालामनानै डिभाइड खालामनो नाजानाय हाबाफारियावसो दिनै बिजि जानानै दङ। जेराव मोनसे गोथां फोरमान दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै दिपेन बर' बिथाङा बै गुबुन हारिनि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि लिडारखौ भट थुनो जोंनि बर' फिसाफोरखौ खावलायदोंमोन। मा गोनांथि दंमोन? सोर मोनथाय होदोंमोन? बेहा मानि मा गोनांथि गोग्लैदोंमोन? गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौ भट थुनो बर' फिसाफोरखौ खावलायनो थाखाय बेनि आन्दोनि बेनिफिट्सआ मा? उइदाउट एनि बेनिफिट्स बेफोरबायदि बाथ्राखौ बुंगौमोन ना? बे गोथार आइडियोलॉजी फिलसफिनि बिखायाव गसंनानै सोर मोनथाय होदों? दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरा दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडियोलॉजी फिलसफिखौ मानहानि खालामगोन ना खालामाखै? मानगोनां रायजो राजा नोंथांमोन साननानै नाय बाथ्राखौ एसे। दिनै गोसो बायदि गोसो जाब्लानो आबां जाबां खामानि मावनाय, आबां जाबां बाथ्रा बुंनाय बेफोरबायदि स्वभाबखौ गारोबा मोजां जागोन। नोंसोरनि नोमा नोम्फानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि बाहायलांनो सानबा जानाय नङा। बेनि फिननायखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनो होनांगोन। बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोननाय बिथां प्रमद बर'आ बै मुभमेन्टनि समाव बे गोथार सानस्रि सोदोमस्रि आइडियोलॉजी आरो फिलसफिनि बिखायाव गसंनानै जेरैबायदि बाथ्रा खोथाफोरखौ हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ प्रमद बर' बिथाङा बुंबोदोंमोन, लाखिबोदोंमोन, समायखिरा लाबोदोंमोन। दिनै बिथांनि बै समाव बुंबोनाय माखासे बाथ्राफोरा लाबोनाय समायखिराफोरा दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडियोलॉजी फिलसफि गोथार सानस्रि सोदोमस्रिखौ मानहानि खालामदों। मिथिबाय? दिनै प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बे गोथार सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै गोथाङै गोथां थगायबोनाय सासे लिडार, सासे दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा दिनै बेफोरबायदि दैदेनगिरिया आरोबाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनानै पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि खौसेथिनि बाथ्रा, बर' हारिनि जौगानायनि बाथ्रा आरो गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा दिनै बुंफैबावदों। लाजियाखैसै बिथाङा खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।